गिबि निउस दङ। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि 1 नं गरुमासर संकस दैमायाव नाव जाब्रबथायाव सानै आइजोआ गोमादों। बे नाव बेलथायनाय जाथायाव 1 नं गरुमासरनि थागिबि रहिम शेखनि फिसाजो रमिसा खातुन आरो गुलाम हुसेननि बिसि साफिया बिबिया गोमाना दं। मिथिनो मोननाय बादिब्ला साबा आइजोफोरा नावजों थांबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जायो। बे नाव बेलथायनाय जाथायाव 3 आइजोफोरा गोब्राब जखम जायो आरो सानैया दैमायाव गोमायो। जखम जानाय 3 आइजोफोरखौ आलिपुरदुवार देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि हेंथायै BTR नि फरायसाफोरनि धरना। BTR नि गोबां फरायसालिमाफोरनि फरायसाफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फोसावनाय आन्डार ग्रेजुवेट 3थि सेमिस्टारनि फिथाइखौ लानानै धरना होगासिनो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि मुर्दाबाद, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि हाय हाय, नो रेस्ट नो सलिउशन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि 3rd सेमिस्टारनि फिथाइ ओंखारनाया थार फिथाइ नङा, फिन मोजां फिथाइ होनांगौ बायदि स्ल'गेनजों गोबां फरायसालिमानि फरायसाफोरा अख्रां गोमसारलायनाय धरना होयो। मख'नो गोनांदि थांनाय समबाराव फोसावनाय UG नि 3rd सेमिस्टारनि फिथाइ फोसावनायखौ BTR नि गोबां फरायसाफोरानो गोजोननाय मोनाखै। अरुणाचल प्रदेशनि लुमलाबियाबनि MLA जाम्बे तासिया रुंसारि जाबाय। मैया BJP नि MLA तासिया आसामनि डाउनटाउन हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो 48 बोसोर बैसोआव जोबथाहांबोयो। बिथांनि रुंसारि जानायाव अरुणाचलनि गिबि मन्थ्रि पेमा खांडुआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। MLA बिथांनि गोथै देहाखौ डाउनटाउन हस्पिटालनिफ्राय हेलिकप्टारजों अरुणाचलनि लुमला फारसे लांनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। BTR गोरोबथानि सायाव कक्लाबारि गार्लस हाइ स्कुलनि आजिरा फोरोंगिरि बिन'द कुमार ब्रह्मनि गोख्रों सोंथि। BTR सुक्तिनि उनाव रन्जन दैमारिया जोबथेसालियाव थांफिनबाय। सुक्तिनि आगोलाव रन्जन दैमारिया जेलावनो दंमोन आरो सुक्तिनि समाव बिथांखौ बख'ना लाबोबाय। दाना सोंथि जायो, हमना लाबाय 27 जानुवारिया रन्जन दैमारिनि मोनसे हाबा एबा जुलि। बे हाबायाव हिन्जाव गोदानखौ लाबोबाय। हिन्जाव गोदानखौ लाबोनायनि उनाव बेखौ आरो जोबथेसालियाव लांफिनबाय। दाना हिन्जाव गोदाना रायजोखौ सोरजों जागोन? इमान जुदि गेदेर दायबा बेखौ सहि खालामनो मानो लाबोनांगौ? बेबादि गेदेर थगायनाया भुल जादों। आलादा रायजोखौ फोजोबनायनि दायित्वखौ बिसोरो बोरै मोनखो बर' रायजो राजानो सोङाखै। आसुरित बाथ्रादि आगोलाव BTC गोरोबथा खालामनो थांनायनि आगोलाव बर'फोरनि जेसेबां संगठन दंमोन बयजोंबो रायलायदोंमोन। नाथाय बे एकर्डआ ओरैबायदि हाखु दाखु एकर्ड जानोसैयावसो रायजो राजाफ्रा मिथिदों। आरो बेवहायनो मोनसे सोंथि फैयो। 2020 मायथाइनि एप्रिलाव BTC नि बिसायख'थि आरो एकर्डआ जादों जानुवारियाव। माने बै बिसायख'थिखौ टारगेट दंमोन नामा? हाग्रामा मावनायखौ मावनाय होनना बुं, ओरै बुं जि 17 बोसोराव जिखिनि मावदों बे सेटिसफेक्टरि जायाखैसै, जोंनो होदो जों मावनोसै होनना। रायजो राजाफ्रा दा बुंगासिनो हाग्रामाया जाख्ल'दोंमोन, माने बिलाइ गांसेखौ खावला खावलि जादों, दानिया जाजोबदों मन'जोबदों होनना। खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि बितम्बर ब्रह्मनि बिबुंथि। ट्राइबेल माहारिफोरनो हानि मोनथायखौ होनांगौ। 3थि गोरोबथानि मावनो गोनां खामानिफोरा थालांनाया बारासिनसो जादों होनना बितम्बर ब्रह्म बिथाङा बुंथियो। मैया BKWAC नि सिङाव थानाय जिल्लाफोराव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दावबायदों। मैया गिबि सानाव बङाइगाव जिल्लानिफ्राय जागायजेनो। बे हाबाफारियाव बङाइगाव जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव मोजाङै जोबनानै थाङो। बे हाबाफारियावनो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि बितम्बर ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै बुङोदि गवालपारा जिल्लानि थागिबि बर' माहारिजों लोगोसे ट्राइबेल माहारि जेरै राभा, बर', गार' आरो हाजंफोरनि हानि जेंनानि सायाव सरकारा नोजोर होआखै। गवालपारा जिल्लाजों लोगोसे मैयानि बे हाबाफारियाव बङाइगाव जिल्लानि गार' हारिनि सुबुंफोरा गोसोखां बिलाइ होदों। बङाइगाव जिल्लायैबो एखेयैनो गवालपारायाव जेरै जादों बेबायदिनो इभिक्सन खालामनो थाखाय माखासे गार' न'खरनो नटिस होनायखौ मिथिनो मोननाय जादों होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।